बे बगामातिनि पिकनिक स्पटआव दिनै आं बाथौ बिबुंसार जानानै फैनाय समावनो जों सानैसो सिबियारि बे थानसालियाव लोगो मोननाय जादों आरो बिथां सिबियारिफोरनिफ्राय जोङो मोनसे खोथा मोनथिनो नाजागोन जिहेतुके बे समावहाय सासे सिबियारि जों बे समाव मोननो हादों बिथांखौ जोङो बिथांनिफ्राय मोननैसो बाथ्रा लानो सानबाय बिथाङा जिहेतुके बे गोथार थानसालिनि सेराव दंफैयो बिथाङा बबेनिफ्राय फैदों बिथांनिफ्राय सिनायथि लानो सानबाय नोंथांखौ आं बाथौ बिबुंसारसिम बरायनाय जाबाय जिहेतुके दिनै बे बगामातिनि गोथार थानसालियाव नोंथाङा सफैदों नोंथाङा बे बगामातिनि गोथार थानसालियाव फैनानै माबोरै मोननो गिबि गिबियावनो आङो आंनि फारसेनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोना दिनै जों नुनो मोनबाय नोंथाङा रिपर्टिं खालामबाय थादों बे थानसालियाव जोबोद समायना रमायना मिथिंगायारि नुथायनि गेजेराव थानाय नैबे बाथौ थानसालिखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों हाजो सेराव आरो दैमा सेराव थानाय मोनसे निजोम जायगायाव बाथौ थानसालि मोनसेखौ जोङो नुनो मोनदों आं ओरैनो जोङो साब्रै साबासो फैदों दिनै बेयावहाय ढेकियाजुलिनिफ्राय फैदों जोङो आरो बेयाव हरखाबै जोङो नुनो मोनदों गासै मिथिंगायारि नुथायनि गेजेराव नैबे बाथौ थानसालिखौ जों नुनो मोनदों नुनानै जोङो जोबोर गोजोननाय मोनदों जों जिहेतु जोंबो गावआबो बाथौ सिबियारि सासे एसेबां समायना रमायना मोनसे थानसालि बनायना दोनदों बेयाव जोबोर गोजोननाय मोनदों नाथाय मोनसे दुखुनांथाव मोनना लाबाय जों बेयाव जोङो गावआनो सिबिनो नागिरदों बा खुलुमनो नागिरदोंमोन नाथाय बेयाव पुजारि बा बेबायदि दौरिफोरजों जेबो रावखौबो जों नुनो मोनासै आरो जोङो फ्लुरखौ नायोबा माने गासैबो जिहेतु प्लाइबर्ड आरो टाइल्सजों होनानै इसेबां समायना रमायना साबना हामनाय थानसालिखौ बनायदों जोबोर गोजोनथाव आरो गोसो बोनो हानाय नाथाय मोनसे सायाव नायबासो एसे दुखुनांथाव नांदों बेयावहाय सायाव जिहेतु टिंनि बेबस्था जानांगौमोन बा जिहेतु जोंहा उखुमनि बेबस्था जानांगौ बे उखुमखौ जोङो नुनो मोनाखै बेयाव टिं होनायखौ जों नुनो मोनाखै लांदां फादां बेबायदिनो गारना दोननाय नुनो मोनदों आरो जुदि बेबायदि गारनानै दोनोब्ला मानिया इसेबां थाखा खरसा खालामनानै बानायनाय जादों बेखौ बेबायदि गारनानै दोनोब्ला माने सान्दुंजों अखाजों गासैबो बुस्थुआ नस्थ' जालांगोनखौ जोङो नस्थ' जालांगोन बादि नुदों बेनि थाखायनो जायबा बिथांमोना बानायदोंमोन बे थानसालिखौ आबुङै बानायोब्ला मानिया जों मोजां मोनगोन आरो जोंबो माब्लाबा मानिया फैयोबा मानिया बेबायदि थानसालियाव फैनानै जोङो दसे जिरायनायजों लोगोसे आरो आफा इसोर बोराइ बाथौखौ जों सिबिनायनि खाबुखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामबाय आरो बिथां सिबियारिया फोरमायदों जे बाक्सा आरो उदालगुरिनि सिमनाव थानाय बगामाति पिकनिक स्पटनि जा गोथार थानसालि बे गोथार थानसालिनि महरखौ बिथाङा नुनानै जोबोद सोमोनाय मोन्दों आरो गोजोननाय फोरमायदों आरो दा गोथार थानसालि बिश्वजित दैमारा बेखेवना गालांबाय बेयो जोबोद टाइल्स बा बेबायदि प्लाइबुड होनानै जाबायदि मोनसे मिथिंगायारि महरजों समायफ्लेनाय गोसो बोनो हानाय जा मोनसे थानसालि बनायदों बिथां सिबियारिया जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो साबायखर जासिदों नाथाय बिथाङाबो मोनसे खोथाखौ फोरमायदों जिहेतुके बिथाङा सिबियारि महरै बेयाव फैनानै जुदि बा दौरि बा दौसि बा आसारि बिथांमोनखौ बेबायदि बावनायनि मोनसे बेबस्थाखौ मोननो हानायमोनब्ला आरोबो बिथाङा जोबोद गोजोननाय मोनगौमोन होननानै फोरमायदों आरो नैथियाव मोनसे खोथाखौ बिथाङा फोसावदों जे गोथार थानसालिनि जा उखुमसालि बेखौ बिथाङा होनदों जे आं नुनो मोननाय जायासै जुदिबा उखुमसालिखौ होनाय मोनब्ला हयथ' सिबियारि बिथांमोना बे सिबियारि बा जिरायसालियाव बिराद गोजोन जिरायनायनि गेजेरजों आरो धोरोमनि बाथ्रा सावरायनाय मिथिंगायारि खोथाखौ बिदि गोसोनि गोजोनथिखौ लानो हानाय बेबायदि हयथ' जागौमोन नाथाय बेखौ बिथाङा खावलायदों जे फैबाय थानाय समफोराव जाहाथे बे बगामाति पिकनिक स्पटनि जा गोथार थानसालि बिश्वजित दैमारा बेखेवना थानसालिखौ गोजौनि उखुमखौबो समबायदि होनानै जाहाथे आरोबाव साबसिननिफ्राय साबसिन मावनो हानायखौ बिथाङा खावलायदों आरो बिथांनि खावलायनाय लेखायैनो जिहेतुके गोबां सिबियारिफोर बेबायदि निस्सय बेबायदि थानसालियाव फैनानै बेबायदि मोनसे महरखौ नुनानै गोजोनदों नाथाय बेबायदि आरो माखासे आलांगा मावनो गोनां खामानिखौ मावफुंनो थाखाय गोबां सिबियारिफोर निस्सय आसा खालामना थांदों नुलांदों जिहेतुके बिथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय जोङो बाथौ बिबुंसारनि गोजोननाय थाबाय